Kolomo hari buisu salni feus raino takotai bukusung te hasen takotai te hayun takotai bukusung no ang kulomong ya phalai ang tini hari buisu salni jorago nokbai cocktail thani sana bagai fesu laidio maphai mane menjung tabok sini je Tripura समाज बा Tripura nation बा Tripura जाति रंगनि कायसा जे जों स्टेट लेभेल बुइसुक फेस्टिवल हिने पालाय माने खोक चिनि बागै यूनिटी थानजाने फाइसिं जों स्ट्रं थाना फाइसिं चिनि खोक गाम अन बायना जों आं कायसा अ जागादि साना मुसुगो जों जेसो ख्रिस्टान खायफुं हिन्दू खायफुं बा अनना धर्म खायफुं जों सिनि कालचार न जों रमै लारंनानै हिंके जों सिनि पहिला सिनि टंथार बा सिनि जे नेचारेल वाटर न जों पहिला जों अमनो सिनि नांगौ अमनो सिनि हिंके जों सिनि रीति-नीति चिनि हुकुम मुकुमो जों अबनो रमै लारनो खुब कठिन आं अबनो अ जागा देखाय साना मुसुगो जों प्रतिटी जे चिनि Tripura नेशन लग जे बसर फायखाय जों एस्ट लेभेल खाय माने बुइसुक बुइसुकनि हारि बुइसुक बा निने बुइसुकमा अ जागा दे जों कायसा जों गरिया माताय हिनै जों गरिया माताय न जों माताय रना नां मानि बाकी हिनबा जों अर कोनो नों ख्रिस्टान खाय हिनै नों कोनो अबसा जाया नांनाय को गया तान बायके नायदि बिराद ग्रेट ब्रिटेन बा इंग्लैंड लग बंनायदि बसर वाइसा बक बंनि जे आगिनि रीति-नीति जे बक ख्रिस्टान मैयासनो साकां अबनो बक बसर वाइसा तागबो अबनो पालन खाय दङ जोंबो सेम अबनो कोनो जारा ख्रिस्टान खायनाय सिने बर दं अबनो कोनो साजाया नांजानाय को गया जों जे निजेन मानाया फुं आरो जे बर मानानै बंना फुं जों सुबासो खायना नांगौ ताने बायके सिनि कालचार बा सिनि हुकुम मुकुम सिनि रीति-नीति न रक्षा खायनाय बागै जों अबहाय जागा दियो स्टेट लेभेल बा अबहाय बुइसुक फेस्टिवल नि जरा दङ जों गरिया पूजा बा माथाय जों एकदम बास्तव जों अबहायके रगै फुंना नांगौ बा जों अब नुखायसि सिनि नेक्स्ट जेनारेशन फाइनाय रग बक अबहायनो अंखाना सिनि रीति-नीति आगि सिरि सुदाम रग हिनै जों बकबो सायमानाय बा सिनि हुकुम मुकुम काथांत्रंनाय हिनै आं हायदखायो बा खाखायो अनबायना जतक ताकुताय बुखुसनो अबहाय सिनि रीति-नीति न रक्षा खायनाय बागै जों जतंनो चिनि नेचारेल वाटर न जों मानायलायदि खाफुलाय सिनि गरिया अबसे सिनि मेन सिनि हुकुम मुकुमनि याफां सिनि सृष्टि खायनाय जों अबनो मानिया हिंके सिनि हुकुम मुकुम रीति-नीति जों कामजाय थांनाय आसकसायनो जतन आरो आइसा हामबाय।